जोंनि न'नि उसुं उसुं मा दं फैनो गार्डन ड्रैगन फ्रूट्स मैथा बांगाल मैथा पैशन फ्रूट्स मैथा बांगाल मैथा गोजा सबाय बिमा बानलु मैफ्राय दं बानलु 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 मैफ्राय दासो जोबदों बेनिफ्राय लाइन लाइन दंजोबो नैबे खांख्रिखरलायाव नैबे जानलायाव मान लागोन मैफ्रायखौ भिन्दिनि जिं जिं बानलु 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 ओमफ्राय दैज्लांनि सबसे फेभरेट मैगंनि बागान दाङानि सिङावनो दङ फेभरेट मैगं मैथा ओंखाम फांनै फांथाम मैथा बे मैथाखौ मा खालामनांगौ फुरा दैबाना जाबाथाय नास्राय लखायसै मावसै दाङा फाथो नारजिसो बानायगोन बेखौ जाया दानो ओ फागुन फैलायबाय सबाय बिमा मोनलाहांदों बे फाथैखौ बै बोसोरावनो गायदोंमोन आं दासो बेसेनो बे मा बिफां दे सिगुन बिफां बे खमसे खम बेसेबां जाखो 2011 ना 10 आव गायनायमोन होनदां आंनो गायदोंमोन जाबायना मेहगोनि बिफां गायदोंमोन नै थैरंसो जाबाय आं सानदों दैया अखाया बिराद हासिगोन ओमफ्राय गायफैबाय लास्टआव अखायानो गैया गोरानसो जाबाय माने आंनो जावैदोंमोन नालाय रोदासो ओंखारजोबदों फुनायावनो ओइ बागानाव नायसै एबाराव मा दङ अ लिसु बारा थायाखै फिथाइ थांबाय थायबाय माने बिबार बारबाय देखायनो र' नोंसिनो बिबारखौ खोबथेग्रोयो बारबाय दंजोबो बिलाइ बिजौआव दंजोबो गासिबो बिजौआव दंजोबो फांसेल' बे बिदिनो बिराद दालाय खाखादों 300 थाखाना बेसेबांनि बायना लाबोदोंमोन आं बिफांखौ ओमफ्राय बिजौआनो थबस' जाबाय देन्था गोजाल' थादोंमोन आं सानबाय फुरा लस जासिगोन बिफांखौ बायनानै माने गुदिल'सैमोन ना ओमफ्राय दोनै दोनबाय लास्टआव खिलिबोबाय फुरा दालाय ओमफ्राय होमबासो गायबाय आङो गायफैबाय गायफैनानै दा बिदिनो जाबाय फुल गायनायानो जायाखै मोजाङै गायजोबनांगौमोन मोजांनो र' बानायगोन नैबे जायगाखौ बानायगोन मोजां फुल गायग्रा नैबाव दं लिसुआनो
इयाव बिफां दंलाजोबो माबायदि बेयो नालेंखर बिफाङाव नालेंखरा मारै जाखोथाय बे बिबार बारो आरो रानो हारसिङैनो फिथाइयानो थायासै दालायसोबो नैबे दालाय मोनसेल' थाबाय बेयावबो खयथा दं 6टा थाइबाल' दंसै बोसोरावसो बांसिनमोन देग्लायसो बारा जानांगौमोन देग्लायसो गैया मोसौनिया फिथाइ थायाखै बेयाव दं नुगोना नुवाथाय दङ कर'ना बिबार खोनालाय मस्ला एलाइसि गिदिर जात नैबेसिखौ बानायसै जाबाय दुगैसै दलद थानोसै जायफोरा मैथा जानो गोसो दं ओमफ्राय गायनो थाखाय जायगा गैया बिसोरो बे नैबे मैथा गोजाखौल' गायनानै दोननांगौ बिराद गोखै बियो बारा बुरजा होनो नाङा एसेल' होनांगौ फांनै लगायनांगौ बेखौनो मोनजाबाय थागोन ओमफ्राय मैथा गोजा बे मैथा सिख्ला ना मा होनो मैथा गोजा बेखौ गैयामोन जोंनाव आगोलाव फांनै फांथाम थाबाय बेनिफ्राय बिराद रज'बाय जायगा बानायना होनो हायासै बेरानि बानायनांगौमोन बिदिनो थासिगोन बियो आंथ' जाखाया गयखौनो बाय बाय लोगोफोर ओरैनोसो बानायलाबायदों भिडिअखौ